मोनसे गोजोनथाव खौरां मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि एकाउन्टआव थाबैनो 10,000 रां जमा जागोन। Hslc आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो रायजो केबिनेटआ रां होनो बिथोन होदों। नंगौ, रायजो केबिनेटआ साफ्रोमनोबो Hslc आरो HS उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो 10,000 रां होनो बिथोन होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावदों दि फैगौ दान मोननैनि गेजेराव हिनजावसा फरायसाफोरनो 10,000 रां होनाय जागोन। थारैनो रायजो केबिनेटआ निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों रां होनो थिरांथा लादों। खेबसेयाव 10,000 रां होनायनि अनगायै सरकारा दानफ्रोमबो 1,000 रां होनो थिरांथा लादों। लोगोसे बे बिथांखिखौ 7 साननि गेजेराव थिरांथा लानाय जागोन। नंगौ, हिनजावसा फरायसाफ्रा निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों रां मोनगोन। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।